Ayo, pisahin sama set gwthao kudian gue sebayangnya, ayo. Ayo. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Ani channel Habani खौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ स' बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर चलो दिनैनि भिडिअ आरो मा भिडिअ जागोन टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जायगा साफा खालामग्रा लामा साफा खालामग्राफोरा दुला खुजोब्बाय लामाया सेस जाबाय बे र'हाय हा साफा दुखाथारनायसो होनदो दे मिस्टि जानो हागोन होनदो औ सावना होनसै आरो इखौ आइदै लगायना होबाय जोंबाय दायो मागो बायदि मोनलायलायसिगोन नामा सिबगासिनो दङ बिथिं साफा खालामगासिनो जोंबाय अर सायनोसै दानिया गुदुं जि आराम मोनलायलायदो कबि खानि कबि बान्दा कबि आलासिनो जाहोनो बेनो माहाय राबाय बेखौनो खानांसिगोन बोरैबासो जाखाबाय मामा हा नांनानै बोरैबा जादों एबो जायाखै बेखौथ' खाजाखाला बेखौनो खानोसै जायफोरजोंबो संसै आलुजों जहल नै जोंहा मामाजों आंजों बिमा फिसा मैगं हादों कबि मोनानि सोरांबोरांनो संनानै जानो होननानै हागासिनो दं आरोना कबियाबो न'नि नुखादों जानो हागौ फ्रेस जेबो मुलि होयि दैल'सो दैजोंनो देरनाय आरोना दै लुयैहाय नैथिं मामाया हागासिनो दङ आलुखौहाय माने सानजौफुआव खनसेल' जादोंमोन नालाय ओंखायनो मोनानि थाब संसै होननानै माबादोंमोन आरोना थाबनो संबाय आरो दिनै आङो मिनिगासिनो जाद मखिगासिनो नै संनोसै आरो आं दानिया मोनाखाबाय ना बयलार बेदर एवनोसै बेखौ आलुजोंहाय एवनोसै बिथिंजाय आं साना जागासिनो दङ बयलारावहाय आलु एसे होनोसै ओमफ्राय पापरनै मस्ला एभरिडे मस्ला माबा मिट मस्ला बेखौ होबा बिराद गोथाव जायो बेदरा बिथिंजाय संगासिनो दङ कबि आलुखौ ओमफ्राय दानिया बेदरखौ एवनोसै आं आलुबाय साना जानाया नै आंनिया लोगोफोर कबिजों आलुजों संनाया मोनसिगोन इथिंजाय नै बयलारखौ एवगासिनो दङ आङो एवख्रबगासिनो इथिं नै दुन्दिया होबाय कबियावहाय आलुखौबो एसे नाग्लिबाय रग' जायैनो नङाबा कबियाबो न'निखायनो आराम ग्लेब मोनो आरोना ओमफ्राय नैथिं बेदराबो थाव ज्रो मेजेम ज्रो गलायलायनाय जाथावथाव जाबाय आरोना थेवबो मोनाखै एसे हाफ बयल जादों आरोना बिदिबा नै लोगोफोर नायलांबाय थादो नै आङो माबायावहाय बयलारावहाय दै होबाय आरो आलुखौबो होना लाबाय दसेनि उनाव मोनसिगोन दै होना लाबाय खनसे गोदौहोनानै मोनसिगोन नै मोनबाय आंनिया लोगोफोर बेदराहाय आंनियाहाय दुन्दिया होबाय कबिजों आलुजों सरि कबिजों आलुजों नङा गोथाव मोदोमबाय दुन्दिया होनानै बयलार आलुआ मोनसिगोन आरोना नै
जात बुंखायो गोरोन्थिखौनो बुंखायो टेस्टि जा गोथाव मोदोमफ्रुबाय मोदोमबाय ना लोगोफोर गोथाव नुखादो दा लोगोफोर गोथावना इनादि लोगोफोर जा गोथाव नुखाबाय नै आरो बिथिंजाय दाउदै एवगासिनो मामब्लेट ना मा बुङो दाउदै मामब्लेट ना मा बुङो दाउदैखौबो आरामसे एवबाय आरो ना फ्राय बेखौबो आराम जानोसै लोगोफोर जानायजोंसो देहा जायोना लोगोफोर जायाबानो जेबो गैया दुरबल लोरबां मोनो बेनिखायनो जानांगौ लोंनांगौ थिगनो न'निमायाबो थिग गाबनानै होलायबावबाय लोगोफोर जानायनि टाइम जाबाय दानिया नै बिथिंजाय आलासिबो दंमोन आरोना लोगोफोर आलासिखौ दिन्थिनाय जायासै आङो मोनाबायमोन नालाय हरबो जाबायमोन ओंखायनो आलासिखौबो दिन्थिनाय जायासै मा बुंनो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर